Delimitation. दायो delimitation-खौ लानानै बिटिआरनि सिङाव बाथ्रा दान्थेलायनायनि दावहा। बे दावहाया जादों BPF आरो UPPL नि गेजेराव। बावैसो सिगां बिसायख'थि आय'गनि फोसावनाय delimitation आयदाया बर' हारिनि थाखाय जोबोरै सिरियास इस्युमोन। आरो बे सिरियास इस्युआ बर' हारिनि दानि आरो इयुननि थाखाय जोबोरै साननो गोनांमोन। नाथाय बर' हारिनि मोननै देरसिन राजखान्थि दोलो UPPL आरो BPF नि गेजेराव delimitation-खौ लानानै मोनफ्रोमबो समावनो बानबुंथिफ्रा गावजों गाव हाब्रु सारलायनाय। नंगौ, दासान्दि delimitation-खौ लानानै बिटिआरनि सिङाव राजखान्थिनि बासा लाबाय। राजखान्थिनि सार्टआव सासेया गुबुन सासेखौ दाय होनाय अजद खालामनाया दासान्दि बर' हारिनि गेजेराव मैखोमै सोलिगासिनो। BPF-आ बुङो UPPL-आ उदालगुरिखौ लकसभा बियाब जानायखौ लुबैयाखै। ओरैहाय UPPL-आ बुंगासिनो BPF-आ delimitation-खौ लानानै राजखान्थि खालामगासिनो। थारैनो delimitation-नि सायाव सोरनि बुंनाय बाथ्राया सैथो, सोरनिया नंखाय? दायो बर' रायजो राजाफ्रासो उरां फारां थासारियाव गोग्लैदों। बबेखानि बे आयदानि सायावनो समाजारि बिजोङाव गोबां बर' रायजो राजाफ्रा BPF आरो UPPL बे मोननै राजखान्थि दोलोखौ गोबां रावजों सावरायनो लादों। सांग्रां बर' रायजो राजाफ्रा बुंदों, राजखान्थि खालामनायखौ जानगाराव दोनथ'नानै हारिनि सादाव जयै गोसो होनांगौ। जुदि बेफोरबायदि हारिनि सिरियास इस्युखौ गोजौ मासियाव जिरायनाय बर'नि राजखान्थिगिरिफ्रा जयै खामानि मावाब्ला सोर मावगोन? गावजों गाव राजखान्थिनि सार्टआव नेरलायबाय थायोब्ला बर' हारिया सानसे अलखदाव फैगोन होननानै खायसे सुबुंफ्रा सांग्रांथिबो होदों। थारैनो जोबोरै मख'नाया गोनांदि राजखान्थिनि सार्टआव delimitation-खौ लानानै बायजोआव आब्रुथि गैयै बाथ्रा बुंबाय थानाया बर' हारिनि थाखाय मोजांनि लैखोन नङा। मानोना नोंथांनि आखायाव राजखान्थिया अरायथा नङा। राजखान्थिया थाङो फैयो, नाथाय हारिनि सिनस्रि मोनथायासो अराय जुगमि जानानै थालाङो। बेखौ राजखान्थिगिरिफ्रा गोसोआव लानाया मोजां। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसआ 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसआ 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।